हाय लोगोफोर आरो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ गिबियावनो बोसोर गोदाननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय हेपि निउ इयार टु एभ्रिवान दिनै बोसोर गोदाननि जोङो बेरायनो थांगासिनो आंजों लोगोसे फंबाय सासे दङ समायना पार्क मोनसे दङ गोदान ओपनिं खालामदों दाखालिल'सो बेयाव थांगासिनो नोंथांमोना नायबाय थादो लेट्स स्टार्ट द भिडिअ थाबायलांगासिनो मोनहैथ'वाखै एसे आगोलाव दङ मोनहैहां जायगायाव पार्कखौ खुलिदों बे जायगाया जाहैबाय जालुकबारि आरो मालिगावनि गेजेराव आरो आदाबारि तिनिआलि होनना बुङो मोनफैबायानो जोंबो थांनोसै टिकेटखौ लानोसै थांनोसै टिकेटनि बेसेबां दायो उनाव नोंथांमोननो खोन्थागोन ini जा बेरायग्रानिफ्राय लोगोफोर फाइनालि जों हाबबोबाय नायनोसै मा दङ माबायदि बानायदों माबायदि साजायदों गोदान माबाखौ पार्कखौ नायबाय था नोंथांमोनाबो गथ'फोरा गेलेनाय जायगाबो बानायना होदों जाबाय दे फै पार्कआ जोबोर साफा समायना दाखालिल'सो बानायदों नालाय बेनिखाय साफा नामा बिदिनो साफा लाखिबाय थाबा मोजां जागोन इयुनावबो मोजां नांदों वाशरुमफोराबो एकदम साफा नायगासिनो मा नुयोथाय आरो सिगाङाव थांनो दंबावोसो बैथिं नायहैनिथ' मा दङ सिस' गेलेबाय दं इसोर सिस' आयौ एक पाक गिदिंना फैबायसं बिथिं आयौ बोरायखौ नायना One, two, one. Jumpa Yo cultural program जागोन नामा मोसानाय रोजाबनाय फांसन बायदि आरो गिदिरानो फिसा नङा नैखिनो जोबोर गिदिर जिदौ बानायना दोनदों जिदौ माने जों जिदौ होनो आरो नोंथांमोना मा होनोथाय दैहु होनो नामा दैहु नामा Silo guys nadi. Nih biar masih jiregra rest lagra biok. Bayar masang bonai dong. Itu gua ada bonai gua. Esen thaga. Zai mua biyo kamani mau du. Mau apa? Yoga hall. बैयावबो गथ'फोरनि गेलेनाय जायगा बानायना दोनदों बा गोलैगोन दे मोजाङै माबा गोलैगोन थिया जाना साइड दाङो Feeding lah hala. ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथासो खोन्थानो बावगारदों नोंथांमोननो माने टिकेटनि दामा गथ'फोरनि थाखाय 10 थाखा आरो गेदेरफोरनि थाखाय 20 थाखा आरो बारा नङा फैजागोन लोगोफोर पार्कआ बारा गिदिर नङा नाथाय समायना मोजां नांदों फैनानै नोंथांमोनाबो फैनो हागोन ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना होदो ओमफ्राय दा नोंथांमोना सिनेमेटिक शटफोरखौ एन्जय खालामदो थेंक इउ सो माच फर वाचिं